Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। दिनै आं दंफैयो गामिनि आइलाङानियाव बिसानियाव दिनै बाथौ आरजनि मोनसे हाबाफारि दङ आरोना। बेवहाय बाथौनि हाबाफारिनि थाखायनो आंबो एसे फुङावनो फैनानै रेडि जाना फैदों आरोना। ओमफ्राय बाथौ आरजनि मानसिफोरा अलरेडि फैना दंफैखायो, अखाबो हादों। अखा सिङावनो बाथौ दुमग्राफोरा बिराद खस्थ' खालामनानै बाथौ दुमबाय दङ। बाथौखौ एसे दुमखांबायानो होनजायो, दा जगार ओरै लाबाय दं आरोना। बावथाय मुवा मा नांगौ बेफोरखौ जोंनो खोन्थाना होबाय दं। जोंबो एसे बेसेबा खस्थ' होबाय दिनैनि बोथोरा, एसे दुंबानोथ' जायो, दुंथाराखिसै आरोना। अखायानो अखा सान्दुंनि मोखांखौनो नुनो मोनथ'वाखै दा सान्दे बर्थमान बिराद गोबाव जाबाय। दसे जेलौवो माने एसे दोमैनाय रखम जाना थायो, अखा हाया, दसे थानानै ज्रुम ज्रुम अखा हायो, बेफोरबायदि जाबाय दं। ओमफ्राय दिनैनि दिनाव एसे थाबथा जानो गोसो जादोंमोन, लुगैदोंमोन, ओमफ्राय थाबथायाखिसै, मा होनो गसाइनि नेचारनि नेम। ओमफ्राय जोंहा बाथौ आरज हानजाफोरा एसे खस्थ' मोनदों, थेवब्लाबो बिसोरो इसोरनि थाखाय गोसो होसोमना मावसोमगासिनो। बाथौनि आलारि बाथि सावनायावहाय लोगोसे बुट बावथाय मुवारि बावनायावहाय एसे प्रब्लेम जानायखौ नुनो मोनदों आरोना। ओमफ्राय आरज हानजाफोरा आरज खननो थाखाय सिथ्लायाव हायाव जिरायनांगौ नङा होमब्ला, जे जायगायाव दा अखायानो हाबाय दङ, ट्रिपाल सोंब्लाबो ट्रिपाला आरो बेसे हमथाना लाखिनो, सिथ्लायाथ' समान जायगा नङा होमबा, जेराव दै गोलैयो, दैया ओरै बोहैनानै फैबाथाय खस्थ' जायो। ओमफ्राय दा दैया बोहैनायखौ एसे आलिबिदा खोना होदोंमोन आरोना। आलिबिदा खोना होब्लाबो दैया माबायो, ओमफ्राय प्लास्टिक बना होनदों, गुसु बिसोरसो मिथिसिगौ, जनानै खनदों आरजखौ। ओमफ्राय जों आरो खामानि दामानि मावनायावनो बिसोरजों आरज खन्नायावबो जफानो हायाखिसै, जफानो मोनाखिसै। ओमफ्राय बिसोरनो गावसोरनो गोजा मालाय जोबोद मोजाङै आरजखौ खनबाय थादों आरोना। ओमफ्राय आङो दा गय हैनो नागिरदों बिसोरनो, गय जानो होननानै आं थांनायलाय आंनाव बिदोंमोन आरोना। ओमफ्राय दा गयाबो गोथांबो दङ, गोथांखौ दा खावनाय जायाखिसै, सुपारि लामना दोनफैखादोंनो आइलाङा, सुपारिखौनो होनो होबाय नालाय सुपारिखौनो हैनो नागिरदों। ओमफ्राय सुपारि गयखौ बेसे गोबां नांगौ आं बेफोरखौ बारा मोजाङै जखाखौ मोनाखै नालाय सोंदोंमोन आरो। ओमफ्राय सोंनायाव सोरबा होनो बाय गोबां होबाव, सोरबा होनो दोनबाव बारा जागोन, बेफोरबायदि जादों आरोना। ओमफ्राय आङो खावसे दोनबावनानै आंनि मिडियाम जखा खालामनानै लानायसै। ओमफ्राय खावसेया फाथै होफैबाय, फाथै होखांनानै लोगोसे सुनै नागिरबाय आङो, सुनैया बबेयाव दङ बेफोरबायदि, सोरबा होनो इयावनो दंखायो, सोरबा होनो नागिरो, बेफोरबायदि बिराद कनफिउस आरोना। ओमफ्राय आं लानानै थांसै, बोजों सोरबा खासे खोन्थाबाय आंनो सुनाया जों दंखायो, नों लानानैल' थां। ओमफ्राय आं लानानै थांनायसै दोर मा होनो, आंनि केमेरामेनबो गैया दिनै, आखाइजों निजेनो लानानै खालामनाय जादों नालाय एसे उल्था फाल्था जाबाय आरोना। अननानै नायसाबदो लोगोफोर, गाज्रि दामोन आरोना। नै आङो एसे खस्थ'ब्लाबो नोंथांमोननो सेयार खालामदों। नै जोंहा बिनानाव सासेया हमबाय दा केमेराखौ, नै आरज हानजाफोरा जिरायनानै दङ गासैबो। ओमफ्राय मा जादों लोगोफोर, बेनोना बिसानि बिहामजोआ ओरै रखम आरोना। ओमफ्राय आंहा मा होननो लाजि बांसिनैब्लाबो सिगांथिं थांनायसै आरोना। सोरबा नुवाखै, आंनि हाबा जानायाबो बारा गोबाव जायाखै नालाय, सोरबा जोंहाखौबा हाबायाव लिङाखै बेफोरबायदि होनो आरोना। सोरबा गोदानै नुनायफोरा बोरो नायनि ओरै रखम जायो। ओमफ्राय आं सिस्लाथिं गयखौ हैबाय, ओमफ्राय आरज खन्नो थाखाय रेडि जाबाय एकदम गासैबो, जोंबो। ओमफ्राय खामानि दामानिखौ दोन्थ'नानै दसे खोनासंनि गसाइखौ गाबज्रिनायखौ होननानै खामसालियाव जिरायफैबाय। सिस्लायाव थांनो हायाखिसै, अखायानो गाराखै। ओमफ्राय जायगायाबो फिसा नालाय, बिसोरबो गोबांखा, खावसे सियाराव जबाय, खावसे हायाव जबाय, प्लास्टिक बनानै जब्लाबो हाया गिसि नालाय, आंनिबा दैया सोबखांदों जानो हागौ, गुसु मोन्दों। आं बिसोरखौ भाबिनानै एसे गोसोखौ हामा मोन्दों आरोना। अखानि थाखाय, अखाया गारथाराखिसै। जों आरो मा खालामनो हानो, नेचारनि नेम। दा नै बाथौआव बाउनाय एरियाबो एसे आलारि बाथिफोराबो गोमोरहां जानो नागिरदों। गासैखौबो बावथाय मुवा रेडि जगार होजोब्बाय, गासैबो खननो थाखाय रेडि जाबाय, आरजखौ खनसिगोन जों गासैबो जिरायनानै खोनासंनो थाखाय जिरायनानै दं। लोगोफोर नोंसोरबो एसे खोनासंलांदो गसाइ गाबज्रिनायनि गिबि आरज आरोना।
दं बिदि मोसायो आरो